केंद्र साई मामला नों प्रधानमंत्री ने शहर मामला प्रधानमंत्री बताम एक्शन ना हाया किंतु और वो प्रधानमंत्री को एक्शन ना हाया मुख्यमंत्री को एक्शन ना हाया गांगाय और वो की बुरीना तुइदा राजनीतिक थंगायसिनाय बुरीना तुइदा राजनीतिक थंगायसिनाय कार प्रधानमंत्री जदि और 3 मास दरिया और वो हर आसिका हर चिंबाय तनायखा नक सगलायखा गरक बुथार लायखा आ जागाव जुदि प्रधानमंत्री अबनो स्तब्ध खलायखा गांगाय बुरी रंगनि रिबो माहायखो खुगजागला खामोन अमाहायखो खुगजागला खामोन और देबो सिगां थांगैनाय प्रधानमंत्री थांगैनाय और थांगै सामाल लिनानै तंमानि मुख्यमंत्री सामाल लिनानै तंमानि जे जागाव सामाल लिमे गांगाय कोनो दिन मुख्यमंत्री उपयुक्त या हायसे मुख्यमंत्री रिजिगनेशन लिनानै बान्ता कलायो अब गांगाय कुबुय क खायसे अमाहायखो बुरी रंगनि इज्जतनि ऊपर सिनि मेनि खेला ता थुंतुं राजनीति खेला ता थुंतुं आं जों आ बुरी रंग किसिदै मानि गसिनाय माया अच्छा ओकनि हट्टनि पीएमले ओ मणिपुर जे समय आरो नक सगलाय तलायखा तानलाय बुलाय ngै तलायखा आ समयसे थानानि नांजाक माने आंखाय किंतु जों प्रधानमंत्री न जों खानाका बंगांगा भारतनि फातारो से बेरायो हिनि खानाका निने फ्रांस निने अमेरिका जापान थाईलैंड अमरगो बेरायो हिनि खानाव 8टा राज्य द 5टा राज्य 5टा देशबो बेरायखापो अमहायगे जदि आरो समयरि बेराय मान हंगांगाय निनि राज्यवो भारत बाय चालक जाक निनि हावो निनि राज्यवो अमहायगे गतना गति तंखा अमहायगे हरसिं सावै तंखा नों हरन बुथार मालिया नों आरो एकदिन फानो नों जरारि मालिया आबो बो राजनीतिक थुइ तंखा पामो वानसुगि खलायका आबो प्रधानमंत्री ने सिसिव हायसि हेबा नों राजनीतिक थुइ तंग या जों साइमे किंतु बुरिनो तुइके राजनीतिक थुंतुं किंतु जों बुरि रग जदि एकता बद्ध खलायनाय जों जदि बीजेपी नो भोट दिया आगामी बছर आगामी निर्वाचन भोट दिया खायगा उनखा बुरि रग खानांगै किंतु आर ताइ बर सरकार ताइ आसुगि मानिया आबो गासै मोदुं आरो हामबाय।